हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव गासैखौबो बरायबावदों आसा खालामो गासैबो मोजां दं होननानै दायो आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे जोबोर मोजां जबनि आपडेट लाना फैदों जेरावनोखि नोंथांमोना मिनिमाम क्लास 8 पास बानो एप्लाइ खालामनो हागोन थ' लोगोफोर बे जादों ग्रेड 4 जब थ' नोंथांमोना मिनिमाम क्लास 8 पास बानो एप्लाइ खालामनो हागोन आरो बे फैदोंमोन अफिशियेल नटिफिकेशना फैदोंमोन CJM निफ्राय फैदों उदालगुरिनिफ्राय नोंथांमोना उदालगुरियावनो एप्लाइ खालामनो हागोन आरो बे जादों CJM माने नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ आरो नोंथांमोना जुदि मिथियाखैबा आं बुंनानै होनि बे जाबाय CJM माने चीफ जुडिशियल मेजिस्ट्रेट थ' नोंथांमोना बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन अफलाइन थ' लोगोफोर बेनि एप्लाइआ जागोन अफलाइन नोंथांमोना बेनि एप्लाइखौहाय अफलाइन खालामनांगोन आरो नोंथांमोना बेखौहाय डाइरेक्ट साबमिट हैनांगोन अफिसावनो थ' बे जादों नोंथांमोना आरो सेलेरिखौ नुदों 12,000 निफ्राय लानानै 52 सिम जाहैगोन आरो ग्रेड पे दंबावो नोंथांमोना आं डिटेल्सखौ होगासिनो दङ बिनि गेजेरावनो सोरबाफोर चेनेलावहाय गोदानै फैदोंमोनबा चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनानैहाय सेलेक्ट अल होनानै लाबानो जाबाय दानिया जों खम समनि गेजेरावनो अफिशियेल नटिफिकेशन नायगासिनो दङ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय दायो जों थांदिनि अफिशियेल नटिफिकेशनाव नैबे जाहैबाय अफिशियेल नटिफिकेशन बे फैदोंमोन CJM निफ्राय फैदोंमोन उदालगुरिनिफ्राय बेवहाय गासै मोननै पस्ट दङ बिनि डेटआ ओंखारदोंमोन 30 आव ओंखारदोंमोन आरो बिनि लास्ट डेटआ लोगोफोर 30 जुलाइसिम थाहैगोन थ' बेहाय दङ मोननै पस्ट दङ मोनसेया दङ पियन आरो मोनसेया चौकीदार थ' नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय मिनिमाम क्लास 8 पास बानो जागोन थ' बेवहाय पस्टआ 1-1ल' दङ गासै टटेल 2 दङ आरो नोंथांमोननि स्केला जागोन बेवहाय 12,000 निफ्राय लानानै 52,000 सिम जाहैगोन आरो लोगोसे ग्रेड पेआर दङ 3,900 जागोन आरो नोंथांमोना पियनावहाय आनरिजार्भबाबो एप्लाइ खालामनो हागोन बेवहाय रिजार्वेशन गैया बियो अपेन जागोन थ' नोंथांमोना गासैबो बेहाय एप्लाइ खालामनो हागोन आरो सेकेन्डआव दङ चौकीदाराव नोंथांमोना STP जाथारनांगोन अब्लासो बेहाय एप्लाइ खालामनो हागोन STP नि अनगायै बेहाय रावबो एप्लाइ खालामनो हानाय नङा नोंथांमोननि थाखाय जोबोर मोजां जुदि ST बा नोंथांमोनाहाय बेवहाय जोबोर मोजां चान्स दङ थ' लोगोफोर जों थांदिनि दायो नेक्स्टआव बे जाहैबाय माखासे कन्डिशन दङ बेखौ नोंथांमोना नायना लाबानो जाबाय नोंथांमोननि मिनिमाम बैसोआ जानांगोन 18 जानांगोन आरो लोगोसे नोंथांमोननि मेक्सिमामाहाय जुदि ST ब्ला आरो SC ब्ला नोंथांमोना 47 सिम बेहाय एप्लाइ खालामनो हागोन आरो जुदि नोंथांमोना जेनेरेल ब्ला 42 सिम हागोन आरो नोंथांमोना OBC MOBC ब्ला 45 सिम हागोन जोबोर मोजां नोंथांमोननि थाखाय बैसोआ बिराद मोजां दङ नोंथांमोना खालामनो हागोन बयबो आरो लोगोसे नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों माखासे इनस्ट्राक्शन दंबावो नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना गासैखौबो हरफानांगोन इडुकेसनेल क्वालिफिकेशनखौ बेनो जादों सार्टिफिकेट हरनांगोन एज हरनांगोन आरो कास्ट सार्टिफिकेट हरनांगोन आरो लोगोसे नोंथांमोना बेवहाय गांथाम फट' हरनांगोन नोंथांमोना बेवहाय गांथाम फट' हरनांगोन आरो लोगोसे नोंथांमोना बेखौहाय स्टेन्डार्ड फर्मावहाय एप्लाइ खालामनांगोन एबा फिलआप खालामनानै बेखौ साबमिट खालामनांगोन बाय हेन्ड थ' लोगोफोर बेखौ नोंथांमोना डाइरेक्ट CJM अफिसाव थांनानै बेखौहाय साबमिट खालामनांगोन बिनि लास्ट डेटआ दङ 30 जुलाइसिम जोबोर मोजां जोबोर गोबाव सम होदों नोंथांमोननि थाखाय मानो होनोब्ला बोथोरा बारा मोजां नंखाया नोंथांमोना बिनि थाखायनो हाखु दाखु जानाङा नोंथांमोना लासैनो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन दा जों थांदिनि नेक्स्टआव थ' लोगोफोर नोंथांमोना बेखौ इनभेलपाव हरनांगोन बेनो जाबाय नोंथांमोना 9 नाम्बाराव नुदों नोंथांमोनाहाय बेबायदि लिरनांगोन एप्लिकेशन फर दा पस्ट अफ पियन बा चौकीदार नोंथांमोना बेबायदि लिरनांगोन नोंथांमोना बेखौ ब्लक लेटारजों लिरनांगोन होनना बुंदों थ' नोंथांमोना बेखौ गोसोआव लाबानो जाबाय आरो लोगोसे नोंथांमोना जुदि इलिजिबोल जायोबा इन्टारभिउनि थाखाय नोंथांमोना जुदि इलिजिबोल जायोबा नोंथांमोननि नामखौहाय नैबेवहाय आपल'ड खालामगोन बिसोरो नैबे गावसोरनि अफिसियेल लिंकआव बे जादों www.udalguri.judiciary.gov.in आव नोंथांमोना भिजिट खालामबाय थाबानो जाबाय बिसोरो गावसोरनि वेबसाइटआवहाय नोंथांमोननि लिस्टखौ होनाय जागोन थ' नोंथांमोना बेहाय नायबानो गासैखौबो आपडेटखौ मोनबाय थागोन थ' लोगोफोर बेखिनियानोसै आपडेटआ नोंथांमोना PDF फाइल नायनोबा नोंथांमोनाहाय डिसक्रिप्शनाव थांनानै डाउनलड खालामनानै गासैखौबो डिटेल्सखौ नायनो हागोन फारि फारि थ' लोगोफोर बेनि एड्रेसा जाहैबाय उदालगुरि कर्टआव दङ नोंथांमोना उदालगुरि कर्टआव फैनानै कर्टनि DC अफिसनि एसे खोलाहा थांनानै मोनसे CJM अफिस दं बेवहाय नोंथांमोना बे एप्लिकेशनखौहाय साबमिट खालामनो हागोन थ' लोगोफोर नोंथांमोननो थाखाय आं एड्रेसखौ गाहायाव लिरना होदों नोंथांमोना गासैखौबो नायनानै बेवहाय फैनो हागोन थ' लोगोफोर जुदि नोंथांमोना मिथिखायोब्ला डाइरेक्ट फैनानै होनो हागोन जुदि नोंथांमोना मिथियाबा एड्रेसखौहाय नायनो हागोन लोगोसे नोंथांमोना आन्दायोब्ला सोंबानो जाबाय उदालगुरि कर्टआ बबेयाव होननानै आरो कर्टनि एसे खोलाहा दङ बे अफिसा CJM थ' नोंथांमोना बेयावनो नांजाबलायनाय बे कर्टजों थ' नोंथांमोना फैनानै डाइरेक्ट एप्लाइ खालामनो हागोन एबा साबमिट खालामनो हागोन थ' लोगोफोर नोंथांमोननि थाखाय जोबोर मोजां खबर थ' नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो लोगोसे साबस्क्राइब खालामदो जुदि खालामाखैमोनब्ला थ' लोगोफोर आङो भिडिअखौ बेवहायनो फोजोबबाय